हेल' लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दायो आं फोथाराव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय थ' थांनोसै दानिया गेट खुलिना फैया सिखाव फैयिनि सिखाव हाबनो हायिनि मारिदोंमोन दरजाफोराव Good morning. आं दायो थांगासिनो दङ दिनै बोथोरा जोबोर मोजां माने सान्दुं गैया अखा दोमैलुदों हालेवनो जोबोर मोजां जागोन दसे जिरायदों नै बेवहाय मैयाव गाइखेर सेरदों थाव लायनोसै थाव माने थाव गैया ट्रेक्टराव ओंखायनो थाव लायनि मोनफैबाय थाव लानोसै दा रिजाल 300नि दायो थांफिननोसै मोनफैफिनबाय जोङो लोगोफोर दायो थांसै फोथाराव मोनसिगोन थावखौ लाबोबाय दानि लाबोबाय नै थावखौ दा थांसै बोथोरा मोजाङानो दिनैहाय मानो होनोबा सान्दुं गैया मैयाखौसो हालेवनोसै दिनै दाखालि साननैसोथ' बा सान्दुङा बुंनो नाङामोन ओरैबायदि सान्दुं माने सान्दुङा ओरैबायदि दसेखौनो थानो हालायै आरोना बारा बुरजाबो नंखाया बिगासे 1.5 बिगासोल'सो जाखासिगोन मैया माखासे गायदों ओमफ्राय दिनै माखासे गायनोसै माथो बेखौबो गायथिबायलाय ट्रेक्टरखौ बोरैहाय लाबोनांगौ ओमफ्राय
गायथेयाबानो जागौमोन गोदाव सोराव खालामबाय औ बैयाव दंहैयो मैया बेलेगनाव हालेवदोंमोन नालाय ओइ नै बेयावसो दंहैयो ट्रेक्टरा ओमफ्राय दायो नै आं नैखिनिखौनो हालेवखागोन बेलेगनाव हालेवदोंमोन मैया ओमफ्राय बेखौ दाखालि गायदों बेखिनिखौ बेनिफ्रायो नै दानिया बेखिनियानोसै दायो बै आलासि थांसै सेन्देलखौ न'आव गालांसै दिनै लास्ट हालजांख्रा ओमफ्रायो हालेवना होनोसै फैथारायफ्रायदो आरो ना चलो होनबा बै ट्रेक्टर खाथिसिम थांसै हाब्रुआवल' गोलैनाङा मबाइला हाब्रुआव जुदि गोलैबाथाय सेस बेखिनिजों रानखाजोब्बाय माथो माथो मेंलायो बेलेगनाव मेसेनाव हालेवदोंमोन नालाय ट्रेक्टरखौ एवनो गालांदों दब्लायजों माथो दैयानो गैया खोथिया थिलियाव दैयानो गैया माथो नैबेयाव बे खोथियाखौ नांखाला नैबेखौ बेखौ नांला नेबाय थानोथ' हायाना दा ओइ नैखिबो गायगोन ओइ नैबेखौबो हालेवनांगौ ट्रेक्टराबो सुजाखायाखैलै सुजाखायाखैसै होनदों केमेरा हमग्रा गैया नै आदाखौसो हमनांसिगोन फै गावनो हारसिं जाखाबाय ट्रेनिंआनो जाखाबाय नों हमदोल' नों आंखौल' लाबाय थादों दैसो होनदोंमोन दैखौनो लाबाखिसै
दाना नै जोबथारसिगोन बेल'सै ओमफ्राय दानिया बेखिनि एवखांबा नैबे खोथिया थिलिल'सै बेनो लास्ट आरो नैखौबो गायदों इसानि ओमफ्राय जोंना नैबे बै माइ गायनायखौ लांसै दिनै हालजांख्रा गायखांसिगोन ना गायखाङा नै हाजिरा लाबोदों बेखौ माबानिफ्राय दारागावनिफ्राय अखायानो हायाखै गायखांसिगोन अखाबो खोरोमगासिनो दं दिनै बोथोरा बिराद मोजां जादों थांथ'वा ओइ खोथिया थिलियाव लांनि बोथोरा दिनै बिराद मोजां जादों ना जायाखै है सोर नोंलाय इउ हाबाब माबायदि नांदों नै हाजिरा लाबोदों अखा खोरोमबा गिनांगौआनो मबाइल लानो थेवबो आं ब्लग बानायगासिनो दं दिनैनिफ्राय जोबथ'बाय गोसोम जानो गसिगोन आयै हाबाब गोलैबायसोमोन नोंथांमोना नायनो हागोन नै माथ्र जोमैयानोसै फैयै फैयै नै दानिया साहा लोंसै मा लाबोदों नायनो र' इसोर बाङालि जाग्रासो दिनै रबिबार गोदाव सोरावनो नै नङालाय नै मा नैखौनो जादों आरो माब्रै नाब्राटन बाब बेनोसै जाखांनांसिगोन दिनै उपाय गैया आयै बोथोरा दिनै माइ जाथारदों खोमसि नैबे अखा खोरोमनायनि रायदों अखा खोरोमनायासो दाय जादों ओंखायनो बाबा न'आवसो लोंहैनोसै अखा खोरोमथारबाय नै गैया मोनफैबाय हालेवजोबनो मोनाखिसै मा होनो दुगैनोसै दा दुगैनानै खाना दंना मा संदों मा सङाखै नायनोसैलाय